हेल' लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय लोगोफोर नै दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय नै जों दायो आइजों आंजों सानजौफुनि मैगं लायनो थांदों आरोना बारियाव। लोगोफोर गोबाव जाबायमोन जोङो मैगं बारिखौ नायहैथाराखैमोन। ओमफ्राय दिनै सानजौफु टाइमावनो मैगं मोनगोन हिसाबै जों खानो थांबाय आरोना। लोगोफोर, नायलांबाय थादोलाय जों दायो मा मा मैगं खानो नागिरदों। लोगोफोर, ओमफ्राय आदाय खानानै लानोसै आरो नै गोलाव गोलाव बाथिसे मोनखागोन, बाथिसेनि बारगोन आरो जोंहाना नै राबायसो नै इफोरोथ' नै जा गोलावखा। सान्दुंआबो ओमफ्राय ओरैबायदि गोसाहाय ओइ राजोबनानैसो दङ, सिंथिंजाय रानानैसो दं नै। बेखौ खाथ'लां, गोथाव मोनां बिदिखौ। खाग्रोनि दे लोगोफोर। बेखिनिसेयावनो बाथिसे मोनखाबाय आं आरो नै जोबजासिम आइयाबो खागासिनो नै। खानसै आंहाबो आरोबाव नैखौबो एसे खाबावनि र'। थासुमलि गायनायफ्रा हादानाव जोंहा लेस्राखौ खाखांबाय नालाय भिन्दि खानोसैलाय। लोगोफोरनो थाइबेंआबो मोनजागासिनो दासान्दि। ओमफ्राय नैखौ दोनहैग्रोनोसै आंहा। नै भिन्दि दं, नै खानांगोन लोगोफोर। बाबा गायना दोननाय सिरि सिरि, ओमफ्राय आङो गिनानैनो फैयामोन आरो दिनैहाय आइजों आंजों नायफैबाय, रालायबायसो खोमा। खननै खनथाम मोनजाबायथ' लेस्राखौ। ओमफ्राय नै मैथाफोरबो दं, मैथाखौबो मोनजाबाय। ओइखै दंबावोसो लेस्राया, खाथ'ला नै बेखिनिखौनो लाना फैबाय। थिनहरबाय आंखौ सान्दुं गोसाथार होननानै आइया, गावनि गावहा मायबा खाबावदो, भिन्दि खाबाय दं खोमा। आयौ गोलैजोबनोसै र' सनाफोर। ओमफ्राय लोगोफोरनि आंहा दायो मैगं खाखांना फैनानै दुगैनानै लाबाय आरो जि गरम फुंनिफ्राय दिनै खननै दुगैबाय आङो। दायो दहाय फुङाव खनसे दुगैबाय, दा दुगैबाय। बेनिफ्राय माइबो लामदोंमोन ना, नै रानखाबाय जि सान्दुं गोसानि, नै रानखाबाय स्रेम स्रेम जालायनाय, ओरैबायदि गोसा आरोना। ओमफ्राय नै आइया दालियाव होनो थाखाय मैथा सायगासिनो आरोना। बेनि उनावबो सासेया साहा लोंनो होनलायनाय, आङो नै थंगियावनो साहा फुदुंना होबाय, फारसेथिं लेस्राखौबो एवना लाबाय। ओमफ्राय बेनि उनाव डाइरेक्ट भाजा मोनखांनानै दालिखौबो संनानै लाबाय आरोना। लोगोफोर, मा होनो सामब्राम बाथोन जानो होनलायनानै सामब्रामजों आलौ गोरानखौ एवनानै लाबाय आरोना। लोगोफोर, जोंहानि ओंख्रिया बेनोसै, दिनैनिया मिरामिससो नालाय। ओमफ्राय लोगोफोर, दायो नै आंना ओंखामखौ गासिबो मोनजोब्बाय आरोना। ओमफ्राय बेनि उनाव आं दायो नै नैबेखौ जागोन आरोना। मा होनो फिसाजोआ आं दाखालि बायनानै लाबोदों, फिसाजोआ गगा मोनदों नालाय बेनि थाखाय बेनो जाहोआ होननानै दोनबाय थादोंमोन ना। ओमफ्राय बेखौ आं दिनै सिरि सिरि जानोसै। फ्रिजआव दोनदोंमोन, नै बेसेबा गुसु जानानै दंखायो। ओमफ्राय आङो दायो जानोसै। बेयो बिबैजों उन्दुनानै दङ, ओमफ्राय बिदामोन गैया नालाय बिबैजों सिरि उन्दुनानै दं। ओमफ्राय जानोसै आरो हारसिं। आं बायनानैसो लाबोदों, जि साफा नुखादों, ओंखायनो आं बायनानै लाबोबाय। ओमफ्राय जानोसै दायो, नायलांबाय थादो। नै लोगोफोर, लेमना लाबाय आं, जि गेस्रेमखा, स्रेम स्रेमथार जादों। ओमफ्राय जानायाव माबायदि जागोनबा मिथिला। लोगो थानायबा खहाबगोन, हारसिङाव बारा खहाबा गोथावबाबो माथायानो गोमालाय लाङोलै। गोथावथार। ओमफ्राय लोगोफोर, नै दायो आइनो बाबानोजों एसे दोननानै आंहा दायो जानोसै आरोना। बाबाया बारियाव थांदोंमोन, ओमफ्राय आइया उन्दुदों नालाय दायो जाथोसै होननानै बिसोरनि एसे दोननाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो जाग्रोना लानोसै। हारसिङाव एसे बोरैबा मोनो आरोना लोगोफोर, लोगो मोनबाथाय एसे इन्टारेस्ट जायो। थाइजौ जानायफोराव जेसेबां गोथावबाबो माने लोगो गैयाबाथाय एसेबाबो बोरैबा मोनो आरोना। ओमफ्राय बेनोसै, नायलांबाय थादो सनाफोर। मा होननो लोगोफोर, थाइजौ जानाय बायदिखौनो मोनाखै आरोना, ओरैबायदि गोथाव गेस्रेम खैरोम दैरोम, गोखैबो गैया, गोदैयाबो बारा एसेबां गैया आरोना। जाबायल' था। ओमफ्राय फ्रिजआव दोनदोंमोन नालाय थान्दा आरामथार जादों। बेनि उनाव आङो दायो जाखांनानै माइखौ एसे गाखावना होनानै ओमफ्रायो उन्दुनोसै आरोना दसे। मा होनो खामानि थानबाल' उन्दुनो ओंखारो, जेथिया खामानि गैया अब्ला उन्दुनो ओंखारा आरोना लोगोफोर।